जों दायो सेसायाव बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय जों दायो आंथ' रेडि जाखाबाय ओमफ्राय दा गथ'फोर रेडि जागासिनो ओंखारगासिनो ओमफ्राय जों दायो थांसै आरो नै सासे दाबो ओंखारगाङा दासो दुगैगासिनो ओमफ्राय दायो दसे थाना थांसिगोन आरो जों लामाखौ ससे देखायसै ओमफ्राय मोननैखौ डाइरेक्ट देखायसै बारा भिडिअ माने बिराद गोलाव जागोन नालाय बिनि थाखायनो जों माने देखायबाय थाला आरो स' जों थांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ दायो जों सफैबाय हाजोआव फाइनालि जों सफैबाय लोगोफोर जों दायो हाजोखौ देखायनोसै हाजो गुदियाव थांसै दैयाव थांसै इन्जय खालामसै जायगाया गयबारि मेगआव सेस माने गय गायफैजोब्बाय ओरैबायदि मोजां बैयाव गाखोनो हानायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन गाखोनो हायो ओमफ्राय आं ओंखारफिननो हायालै गाखोबाथाय आं हायालै गाखोनोल' हायो आं ओंखारफिननो हाया आं गाहायाव गियो माने एक्सपिरियेन्सबो गैया माने गाखोनो खानाया आंहा थांसै हाजोखौ देखायनोसै र' मालाय फटक लागासिनो ओमफ्राय जोंफ्राथ' साइज गैखाया नालाय जोंखौलाय सोर खेबनोनो आरोना ओमफ्राय नै दैया ओरैबायदि मोजां जोंनि जायगायाबो बिराद मोजां दंथ' गहपुरावहाय नोंथांमोना सोर सोर बेरायनो गोसो बेरायफैबानो जाबाय नै सेसाया ओरैबायदि मोजां ना ओरैबायदि क्लिन बिराद मोजां नै मालाय फटक लागासिनो जोंथ' आरो साइज गैखाया अबाव फटक लानो बिराद मोजां बे सेसायाव फैबाना ओरैबायदि थान्दा मोनो माने गरम बोथोराव दैज्लां बोथोराव बेयाव फैनानै थाफैनांगौ आरोना माने बारबो मा होनो न'नि बाराथ' सोलिखाया बेवहाय फैबाथाय आरो बिराद थान्दा मोनो आरो आङो बैयाव गाखोनो लुगैदोंमोन ना बैयावहाय ओमफ्राय आं गाखोनो हायो ओमफ्राय ओंखारबोफिननो हाया माने बिनि थाखायनो गाखोला मालाबा गाखोगोन र' फैनानै बरिया ना सोर सोर नायनो गोसो दं कमेन्ट खालाम आंनि भिडिअ'आवहाय नायनानै जोबजासिम नाय दै
ओमफ्राय बयखौबो अनसायगोन आरो बयखौबो बजबना लागोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय नै आंनि दिनै ब्लगा फार्स्ट टाइम ओमफ्राय आं बारा मोजां ब्लग लानो हायासै आरो ओमफ्राय बै आगैयासो माखासेखौ लानो हादों आरो ना ब्लगखौहाय बेबो बारा मोजां रोङा ओमफ्राय फोरोंबाय थादोंमोन आं बारा रोङासै नायदो ओइ आगैया गावखौ लानो थिनो नै ओमफ्राय जेबो होनहरनो नाङा हायबो होनहरनो नाङा मेथाइखौसो लाग्रोबावोबा मेथाइ लानानैसो होनगोन नामा नों हाय नै जा खुरखुरि जानो नागिरदों खुरखुरि नङा आंकेल चिप्स चिप्स आंकेल चिप्स जानो नागिरदों 10 थाखानि जानोसै जोंबो नोंथांमोना गोदानबा जोंहा आदा मिजिंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव दे थेंक इउ होनदोलाय आरो जानो साबस्क्राइब नङा साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब गोबाव जानो नामा नों जानोबा होआ माथो आं होगोनलै बे होआबाबो लोगो मोनबा होगोन आं आरो राइडआव जायफोर लोगो मोनो लामाफ्राव बा अबेबा थांनायफ्राव लोगो मोनो राइडआव फैबानो जाबाय ओमफ्राय आं रायज्लायगोन अभियासलि ओमफ्राय नोंथांमोनजों ओमफ्राय आंनिसो बियो चिप्सआ आं बिदि लालायनायसो नामा लोंदो थान्दाया दे फटक लाबाय था नोंसोरो आं जाबाय थाग्रा जागोन गोलैबा चिप्स जागासिनो आं दायो देलाय आगै लुलाय थान्दाखौ लुदो लोंसै बे फिसाखौ देखायबावो नामा देखायला देखाय नोंला लुदोल' लोंसै नै सारा मालायनो फट' खेबगासिनो सोर फट' खेबग्राफोर थाबाय थादों बाद दे थान्दा लांसै एसे मोजां नुयो देब्रा फटक लाबाय था नोङो आं जिरायना जाबाय थाग्रा जागोन हा गसङा बा मबाइल लानानै माबानांगौ खेबजानांगौ औ सेलफि लानाय बायदि नो नायबाय थादो नोंथांमोनजों नायबाय थागोन आं जोंखौ फट' खेबरा जों माबा लुनायखौ जाबाय बयबो खेबला बिदि फटक लादोंमोन आरो आंनाव फट' खेबना दे थान्दाया लांसै लाबोदो थान्दा लोंग्रोसैलै र' ओमफ्राय माबानोसै फट' खेबजाबो दसे ओमफ्राय थांसै एसे हरदो जौ गोरान थान्दा लांसै नै थान्दा स्प्राइट मावजायानो बेलेग गुदुं जाफैबाय एसे जुमाय गोरान साना दै बेखौ थान्दासो स्प्राइटसो जुमाय लोंदों बियो जुमाय लोङाखैलै आं जुमायखौनो लोंफेरा गावरिमाखौसो लेंहरनांगोन आरो गावरिमा इउटुबारखौ आब' गावरिमा इउटुबारखौ लिंहरनोसै मालाय जोंहा आब' गावरिमाखौ लेंहरगोन बे सायाव बेरायनो ना मानो ना माबा कमेडि दानो बेरायनो आब' गावरिमा नायदोंबा फैदो नै बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै लाइभ नामा लाइभ नङालै भिडिअसो ब्लग आङो आब' गावरिमानिखौ बुहुद नायो आरो साबस्क्राइबबो खालामो चेनेलखौ गोरान लोंनो नागिरदों बियो लाब फुना होयो आङो आब' गावरिमानि भिडिअखौ ओरैबायदि इन्टारेस्ट मोनखायो ना आब' दैमुआलाय बेलेग आब' दैमुआ आब' दैमुनाबो हिट हेपि हिट सबारि बार बुंजाया समजों लोगोसे सफैगोन ना मा होनो हा समजों लोगोसे सफैगोन सफैजोबगोन गासिबो दाथ' आरो साबसिननिफ्राय साबसिन जाखाबाय जोंना बे गावरिमानि आब' गावरिमा मिनिनायखौ ओरैबायदि हिट नुयो सुपारखा बुंजाला
रागिमना माने फटक लागासिनो ओमफ्राय आं नै दा नैबेयाव जिरायनानै नेगासिनो ओमफ्राय दैयाव फटक मोनसे लागोन आरो ना नैबे दंफाङावहाय मोनसे फटक लागोन आं नैबे दंफाङाव बरिया ना लाफिसाना Mandar bibar badi jahabnai Sigem gusti Ma खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि Mandar bibar badi jahabnai Sigem gusti Ma खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि बुङा मानो नों बिराद मोजांमोन जायगाया हले अन्थाइ गोजालाय गादावासो केमेरा माउसआव माने बिराद मोजांमोन ना दै स्राय स्रायनो बरियाथारमोन मोनाबाय दायो जों थांसै बयबो लामाया बैथिंसोबा थांसै आरो बेरायबावसो जों मोनसे जायगायावहाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय